हेलो फरायसा फंबाय बिनानावमोन जों दायो बे भिडिअआवहाय सावरायगोन थाखो 9 नि सानखान्थि आयदानि खोन्दो 2 नि सोंथिनि दशमिक 5 नि 1 नम्बर सोंनायनि सायावहाय जों सावरायगोन। जोंहा 1 नम्बर सोंनायाव दङ गाहायनि सानजाबगासिफोरखौ दिहुननो थाखाय आरजाथाव थाबिथाफोरखौ बाहाय। जे जोङो बेफोरखौ दिहुननो थाखाय थाबिथाखौ जोङो आरजाथाव थाबिथाखौ बाहायनांगौ जोङो बेखायनो जोङो बेयावहाय माखासे थाबिथाफोरखौ जोङो सावरायग्रोनानै लागोन। बेनि सिगांनो जुदि नोंथांमोनाहाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलखौ सब्सक्राइब खालामाखैबा सब्सक्राइब खालामबानो जाबाय। जों बेयाव सिगांनो मोनब्रै थाबिथाफोरखौ जोङो सावरायग्रोगोन। उननि समाव उननि भिडिअफ्राव जों माखासे थाबिथाफोरखौ बाहायगोन। जोंहा बेयाव थाबिथाया गासै 8थासिम दङ। जों बेयावहाय 4थासिमल' जोङो थाबिथाखौ जोङो सावरायग्रोगोन। बेनिफ्राय जोङो बे 1 नम्बर सोंनायनि जोङो फिननायखौ जोङो दिहुनगोन। जों बेयावहाय 1 नम्बर सोंनायखौ जोङो बानायगोन। जोंहा बेयावहाय दङ रोदा सानखान्थियारि थाबिथाफोर एलजेब्रिक आइडेन्टिटिज। बेनिफ्राय जोङो थाबिथा 1 आव दिनैहाय थाबिथा 1 आव x + y होल स्क्वायर समान मा जायो x² + 2xy + y स्क्वायर। जों सिगाङाव मोनखाबाय जोङो ना जे जों सिगाङाव फार्स्टआव मा खालामनांगौ जोङो x + y होल स्क्वायर थायोबा जोङो x खौ स्क्वायर खालामनांगौ। बिनिफ्राय मा खालामनांगौ प्लास नालाय प्लास होनांगौ। बिनिफ्राय स्क्वायर * बिनिफ्राय x जों y जों खनसे सानजाबनांगौ। बिनिफ्राय y खौ खनसे जों मा खालामनांगौ स्क्वायर खालामनांगौ। नेक्स्ट जोंना दङ बेबायदिनो x - y होल स्क्वायर दङ। बेनिफ्राय जोंना बेयावहाय मा जागोन x² - 2xy + y स्क्वायर जागोन। मानो बेयावहाय -2xy जागोन जे जोंनिया बेयावहाय जुदि बियो प्लास बेयावहाय मा जागौमोन जोंना x² ना x² प्लास जागौमोन +2 * x * मा जागोन -y जागौमोन बेना मा प्लास जों माइनासजों सानजाबा माइनास जागोन बेयो ना माइनास जागोन बियो। बेनिफ्राय जोङो जेब्ला -y खौ जों स्क्वायर खालामगोन अब्ला बेयो मा जागोन प्लास स्क्वायर जागोन। बेखायनो जोंना फर्मुलायाहाय बेबायदि जागोन बियो। दानिया थाबिथा 3 आव दं जोंनियाहाय दानिया थाबिथा 3 आव जोंना दङ x² - y स्क्वायर नि समाव मा जायो जोंनाहाय x + y आरो x - y x² - y स्क्वायर माने मा जायो ना x + y आरो x - y मोनसे प्लास मोनसेया माइनास जागोन बियो ना। जेब्ला जोङो बेखौहाय नैसोर मोननैखौ सानजाबो अब्ला मा जागोन जोंना x जों x सानजाब्ला x²। बेनिफ्राय x जों y जों सानजाबोब्ला मा जागोन प्लास जों माइनास xy। बेनिफ्राय x जों y माने बे y जों x सानजाबोब्ला y जों x सानजाबोब्ला मा जागोन बे प्लास yx जायो। yx खौनो जों मा लिरनो हायो xy लिरनो हायो। बेनिफ्राय y जों y माने प्लास y जों माइनास y सानजाबोब्ला मा जागोन बे -y स्क्वायर। अब्ला मा मोनो जोङो नैबेजों बेजों माने बेबो xy बेबो xy बियो माइनास बियो प्लास अब्ला केन्सेल जागोन। अब्ला मा थागोन जोंना x आरो -y होमबा x² - y स्क्वायर थागोन। अब्ला बियो बेबायदि जाहैबाय बियो ना बेबायदि। दानिया जोङो थाबिथा 4 थाबिथा 4 आव दङ थाबिथा 4 आवहाय x + a x + b समान मा जायो x² + a + b x + ab। जे जोंना ओरै जागौमोन बियो जुदि बेखौहाय ना बेखौ गोसोआव लाबानो नोंसोरो x² + a + b * x + ab जागोन बियो। जुदि जोङो x जों x सानजाबा मा जागोन बियो x² x जों b जों सानजाबा मा जागोन बियो प्लास xb जागौमोन बिना x जों b जों। ओमफ्राय प्लास मा जागौमोन बेवहाय a जों x सानजाबा ax बेनिफ्राय a जों b जों प्लास ab। अब्ला मा जागोन बेवहाय x² प्लास जोङो बे मोननैनिफ्राय मा फर्म लानो हायो जोङो x कमन लानो हायो बा b + a + ab। जे जों सिगाङावनो जों बुंखाबाय जोङो ना सिगाङाव मा लिरनो हायो जोङो b + a खौनो जों मा लिरनो हागोन जों होनबाथाय बेखौनो मा लिरनो हायो जोङो a + b ना a + b बिनिफ्राय x खौ लायबाय जोङो ना x खौ बिदि लिरनो हायो ओरैबो लिरनो हायो ओरैबो लिरनो हायो। जों बेवहाय बेबायदि लिरदों जोंना ओमफ्राय x + ab बेबायदि जायो आरो बेवहाय डाइरेक्ट थोंजोङै जोङो बेखौ गोसोआव लाबानो जाबाय ना x + a x + b जायोब्ला बिनिया मा जानांगोन बिनिफ्राय गोसोआव लानांगौ जोंना बे x बिसोर मोननैनियाहाय मानाहाय एखे बिनिफ्राय बिसोर मोननैया मा गुबुन गुबुन जागोन बियो ना a b नालाय गुबुन गुबुन। थ' दानिया जोङो जागायनोसै जोङो बेवहाय 1 नम्बर सोंनायनियावहाय जोंना रमान 1 आव दङ x + 4 x + a सरि x + 4 सरि x + 10 ना x + 10 बेवहाय बेबायदि दङ। होमबा जोंना नायदो बियो बबे थाबिथाखौ जों बाहायनांगोन बेवहाय जों नायदो बेवहाय ना नैबे थाबिथा 1 2 3 4 बेयाव नायदो बियो x + y स्क्वायरसो बेथ' नङा ना। दाना जोङो नै बेवहाय नायदो जोंना x + 4 x + 10 मोननैया नैबिसोर मोननैया x x एखे बिना बेनिफ्राय नैबिसोर मोननैया बेलेग बेलेग अब्ला मा जागोन जोंना नैबे ab ना होमबा ab अब्ला माखौ बाहायगोन जोङो थाबिथा 4 खौ बाहायगोन जोङो। होमब्ला जोङो थाबिथा 4 खौ बाहायनानै जोङो ना होमबा जों मोनगोन बेवहाय मा मोनो जोङो जोंना फर्मुलाया मा x² + a + b a + b माने मा 4 याहाय जोंना 4 b याहाय 10 इनटु मा जागोन x x आ जोंना x आनो प्लास मा दङ ab माने मा जोंना 4 10 4 * 10
जाबाय माने जोंना नैबे x नैबे x मोननैबो एखे ना बेनिफ्राय नैबे बेलेग बेलेग ना होमबा नैबे a नैबेयो b अब्ला जोङो नैबेखिनिखौ बाहायबानो जाबाय ना नैबेखिनिखौ जोङो x खौ खनसे स्क्वायर खालामदो बेनिफ्राय ab माने 4 आरो 10 बेखौ दाजाबदो बेनिफ्राय माने सानजाबदो जोङो x जों x आ जोंना x आनो बेनिफ्राय ab जों जोङो सानजाबदो ab माने मा 4 आरो 10 खौहाय जोङो सानजाबदो होमबा जों माखौ बाहायखो बेवहाय थाबिथा 4 ना जोङो थाबिथा 4 खौ बाहायबाय जोङो होमब्ला x स्क्वायर दाजाबब्ला बेसेबां मोनगोन बेवहाय 14x 14 जों 4 जों 10 जों 14 बेनिफ्राय x जों जाबाय 14x जाबाय बेना प्लास मा जागोन बेयो 40 होमबा जोंना बिसोर मोननै सानजाबगासेया x स्क्वायर प्लास 14x प्लास 40 दाना जोंना रमान 2 आवहाय दङ x प्लास 8 x माइनास 10 जोंना दानियाबो बेवहायबो नायदो ना बेबो एखेयानो x प्लास 4 x प्लास 10 जों एखेयानो बियो जोंना x प्लास 8 x माइनास 10 खालि सिनाल' जोंना बेलेग बेलेग बियो बिसोर मोननैबो x बेनिफ्राय बिसोर मोननैया मा a b बेलेग बेलेग नालाय ना बेखायनो जों बेवहाय माखौ बाहायगोन जोङो थाबिथा जोङो 4 खौ बाहायगोन जोङो होमबा जों मा मोनगोन बेवहाय x खौ खनसे स्क्वायर खालामदो जोंना x खौ खनसे स्क्वायर खालामदो बेनिफ्राय प्लास मा जागोन बेवहाय 8 प्लास 10 जागौमोन ना 8 प्लास 10 होमबा मा जागोन जोंनियाहाय बियो माइनास ना बेखायनो मा जागोन 8 माइनास 10 जागोन बियो माने 8 प्लास मा बिनि माना जोंनिया माइनास 10 बिनि माना माइनास 10 ना बा प्लास माइनास मा जायो 8 माइनास 10 जागोन बियो ना होमबाथाय जोङो 8 माइनास 10 बिनिफ्राय इनटु मा जायो x इनटु x बेनिफ्राय मा जागोन प्लास a इनटु b a आहाय 8 इनटु b आहाय माइनास 10 होमबा जागोन जोंनाहाय x स्क्वायर जोङो 8 निफ्राय जोङो 10 खौ माइनास खालामनो हाया जोंना 10 निफ्रायसो 8 खौ माइनास खालामो होमबा मा मोनगोन जोङो 2 मोनगोन 10 निफ्राय 8 खौ माइनास खालामबा 2 दाना देरसिना जोंना दानख'सिन नालाय ना दानख' जागोन बा दानख' 2x बिनिफ्राय 8 जों माइनास 10 जोंहाय सानजाबा मा जागोन जोंनाहाय मा होनो प्लास माइनास माइनास 80 जागोन बेयो ना होमबा जोंनिया बिसोर मोननै सानजाबगासेया मा जाहैबाय x स्क्वायर माइनास 2x माइनास 80 दाना जोंना दङ रमान 4 आव रमान 3 आवहाय 3x प्लास 4 3x माइनास 5 नायदो बिसोर मोननैया जोंना x मोननैबो एखे जाना दं ना बेनिफ्राय बिसोर मोननैया मिलायाखै बेखायनो जोंना मा जागोन थाबिथायाहाय माखौ बाहायगोन जोङो 4 खौ बाहायगोन जोंना नैबिसोर मोननैया गुबुन गुबुन आरो नैबिसोर मोननैया मा जानांगोन जोंना एखे बिसोर मोननैया एखे बेनिफ्राय नैबिसोर मोननैया गुबुन माने बे x बियो a आरो बियो b होमबा जों बेवहाय माखौ बाहायगोन थाबिथा 4 खौ जोङो नै बेवहायबो होनो हायोमोन दहाय बायदि थाबिथा 4 ना होमबा मा मोनगोन बेवहाय जोङो बेखौ खनसे स्क्वायर खालामनांगौ जोंना होमबा 3x होल स्क्वायर प्लास मा जागोन जोंनाहाय 4 बिनिफ्राय माइनास 5 माइनास नालाय ना बिनिफ्राय मा जागोन x मोन नालाय दाना x जानाय ना मानो होनबा x नि माना जोंना मा 3x नालाय बेखायनो मा जागोन बियो 3x दाना मा जागोन प्लास a इनटु b होमबा a आहाय 4 b आहाय जोंनिया माइनास 5 मा जागोन 3 खौ स्क्वायर खालामबा 9 x स्क्वायर ना x खौ स्क्वायर खालामबा दानिया माइनास 5 निफ्राय जों 4 खौ माइनास खालामबा माइनास 1 मोनगोन माइनास 1 जों 3x सानजाबा मा जागोन बे माइनास 3x माइनास 20 प्लस माइनास माइनास ना होमबा जोंना बिसोर मोननै सानजाबगासेया मा जाबाय 9x स्क्वायर माइनास 3x माइनास 20 दाना जोंना रमान 4 आव दङ y स्क्वायर प्लास 3 अपॉन 2 बेनिफ्राय इनटु y स्क्वायर माइनास 3 अपॉन 2 दाना नाय बेजों एखे आरो बेजों एखे ना माने जोंना मायाव दङ बियो नै बेखौ जोङो x लायोबा नैखौ जोङो y ना होमब्ला जोंना मा जागोन बेजों एखे नालाय नैबेनिया मा जागोन नैबेयो x आरो बियो y होमबा x प्लस y x माइनास y जाबाय जोंना ना x प्लस y x माइनास y बेबायदि महराव दं जोंना दायो बियो अब्ला जोङो x प्लस y आरो x माइनास y आवहाय जों मा थाबिथा बाहायदोंमोन मा थाबिथाया बबे जोंना नै x प्लस y x माइनास y बेबायदि महराव दं आरो बियो माने x प्लस y सरि x प्लस y x माइनास y होमबा मा जायो जोंनाहाय x स्क्वायर माइनास y स्क्वायर होमबा जों बेखौ मा खालामनांगोन जोङो x स्क्वायर माइनास y स्क्वायर खालामनांगोन होमबा x आ नैबियो आरो नैबियो जोंना y होमबा जों मा खालामगोन बेवहाय नैबेखौ जोङो स्क्वायर खालामनांगोन बेवहाय स्क्वायर दंखायो आरो बेखौ स्क्वायर खालामनांगौ होनबा y स्क्वायर होल स्क्वायर बेनिफ्राय मा जायोसिनाहाय दानख' मा जागोन 3 अपॉन 2 y नैबेखिनिया y होमबा जों बेखौहाय स्क्वायर खालामनांगोन जों ना होमबा जोङो y स्क्वायरखौ जोङो स्क्वायर खालामबा मा जागोन 2 जों 2 जाबानो 4 जागोन बियो बेनिफ्राय माइनास 3 खौ स्क्वायर खालामबा 9 2 खौ स्क्वायर खालामबा 4 होमबा जोंनिया बिसोर मोननैनि सानजाबगिरि नैबिसोर मोननैनि सानजाबगिरिया मा जाबाय y 4 माइनास 9 अपॉन 4 दाना रमान 5 बायदि दङ लास्ट कुइसन 3 माइनास 2x 3 प्लस 2x बेबो दानि बायदियानो बेजों एखे आरो बेजों एखे ना माने नैबे x बे x बेनिफ्राय नैबे माइनास ना नैबे y होमबा y जाबाय ना होमबा बिसोरावहाय मा जागोन बेबो 3 बेबो 3 होमबा बेबो x ना बेनिफ्राय प्लास 2x नालाय 2x बे y लादों होमबा y
होमबा बेबो x minus y x plus y x minus y x plus y माने मा x plus y x minus y बेबायदियाव जायो बेना होमबा जों दाना मा खालामगोन बेखौहाय जोंना मा जायो बिनि फर्मुलाया मा जायो जोंनाहाय x square minus y square जायोना होमबा जों x आहाय जोंहा 3 खौ जों स्क्वायर खालामदो माइनास y आ 2x खौ जोङो स्क्वायर खालामदो ना होमबा मा जागोन 9 minus 4x square नै बेखिनिखौ जों लिरलायाबाबो जायोना नै बेखिनिखौ जों लिरलायाबाबो डाइरेक्ट थोंजोङै 3 खौ स्क्वायर खालामदो 9 मोनबाय 2x खौ स्क्वायर खालामदो 4x square मोनगोन जों ना होमबा नै बेखिनिखौ लिराबाबो जायो आरो लिरबाबो जागोन ना जों मा थाबिथाखौ बाहायखो जों बेया होमबा बेवहाय जों मा थाबिथाखौ बाहायदों थाबिथा 3 ना सिगांनियाबो थाबिथा 3 मोन लिरनो बावबायना सिगां एसे सिगांनियाहाय रमान 4 नायाबो जोंना मामोन थाबिथा 3 खौ जों बाहायदों 9 नम्बर सोंनायावहाय दङ जोंनिया गाहायनि सानजाब गासैफोरखौ थोंजोङै सानजाबा लाबानो मान दिहुन जे जों बेखौहाय थोंजोङैहाय बेखौ सानजाबालासिनो जोङो 103 खौ 107 जों खनसेनो जोङो थोंजोङै सानजाबा लाबानो मा खालामनांगौ होनदों जोङो बिसोरनि सानजाब गासै जोङो दिहुननांगौ जों बेयावहाय मा खालामनांगोन जोङो जे जोङो थाबिथा 1 2 3 4 बेबायदि मोनबोदोंमोन जोंना 4 मोनब्रैसिम सावरायखांबाय जोङो सिगांनि भिडिअआवहाय बेयावहाय जोङो नैबे 103 खौ जोङो x आरो y नि महराव लानांगोन जों x plus y नङाब्ला x minus y बेनि महराव लानांगोन आरो जोङो नैबे 107 खौबो मोननैखौबो जोङो बेबायदि x आरो y बिसोर मोननैयावहाय जोङो लांनो नांगोन जोंनिया बेबायदि दङ रमान 1 आवहाय जोंनिया दङ 103 सानजाब 107 बेबायदि दं जोंनिया होमबा जों बेखौहाय x आरो y नि महराव लांनांगौ जोंना होमबा जों बेखौहाय नैबेयावहाय मा जागोन जोंना x आरो y नि महराव लाङोब्ला जों बेखौ मा खालामनो हागोन जोङो 100 खौ जोङो मा खालामनो हायो जोङो बेखौहाय जों बानायनो हागोन 100 दाजाब 3 ना बे 103 नालाय 100 दाजाब 3 जोङो बेखौहाय लिरनो हायो बेनिफ्राय जोङो सानजाबसिनखौ होआबाबो जागोन जोङो ना बेवहाय डाइरेक्ट थोंजोङै ब्रेकेट होबानो जाबाय बेनिफ्राय मा दङ 107 खौ जों मा लिरनो हायो जोङो 100 दाजाब 7 जों बेखौ लिरबाय 100 दाजाब 7 दाना जोङो बेखौहाय मा जाखो जोंनियाहाय नायो बेबो 100 जाबाय बेबो 100 ना होमबा बिसोर मोननैजों बे एखे बेनिफ्राय नैबेयो 3 नैबेयोहाय 7 होमबा बिसोर मोननैया गुबुन गुबुन जाबाय अब्ला जों बेवहाय मा थाबिथा बाहायगोन जों बेवहाय जे जों मा मोनदोंमोन x plus a आरो x plus b बेबायदि महराव दं दायो बियो ना नैबिसोर मोननैयाहाय एखेयानो x बेनिफ्राय नैबिसोर मोननैया गुबुन गुबुन अब्ला जोंना बेनि फर्मुलाया जोंना मा मोनलायो जोंना बे मा थाबिथामोन बियो थाबिथा 4 मोन जोंना अब्ला जोङो थाबिथा 4 नि बादि मा मोनो जोङो फार्स्ट जोङो x खौ जों मा खालामनांगौमोन जोङो स्क्वायर खालामनांगौमोन होमबा जों x आ जोंना बे मा दङ 100 होमबा जोङो 100 खौ जोङो बेवहाय स्क्वायर खालामनांगोन आरो 100 खौ जोङो स्क्वायर खालामनांगोन बेनिफ्राय मा खालामनांगोन जोङो दाजाब बेनिफ्राय मा खालामनांगोन a plus b मोन जोंनिया ना a plus b बा मा जागोन जोंनाहाय होमबा 3 plus 7 a आरो b आहाय बबे 3 आ a आरो b आहाय 7 जागोन जोंनिया ना होमबा 3 plus 7 into मा जायोमोन जोंनिया into मा मोनलायो x आ जोंना मा जागोन होमबा 100x होमबा 100 बेनिफ्राय दाजाब मा जायोमोन a सानजाब b ना ab होमबा a आ जोंनिया 3 b आहाय जोंनिया 7 होमबा बे जाबाय होमब्ला मा जागोन जोंनाहाय 100 खौ स्क्वायर खालामबा जोंना मा जागोन जोङो 1 खौहाय जोङो स्क्वायर खालामबा c आनो मोनो जोंना दाना जोङो बेनि लाथिख' मोननै आरो बै गुबुन लाथिख' मोननै जों मा जागोन जोंना मोनब्रै जागोन बेयो ना होमबा 0 जागोन बेनिफ्राय दाजाब 7 जों 3 सानजाबा मा जागोन सरि दाजाबोब्लासो ना दाजाबोब्ला 10 जोंहाय जोङो 100 खौ सानजाबा मा जागोन जोंनाहाय 1000 दाजाब 21 सानजाबोब्ला ना अब्ला जों दाना दाजाबजोबदो जोङो दाजाबोब्ला 21 लाथिख' 1 बेनिफ्राय मा जागोन बेवहाय 1 2 3 4 ना 1 2 3 4 मा जागोन बेवहाय 10021 जागोन बेयो ना 10021 दाना जोंना रमान 2 आवहाय बेबायदि दङ 95 into 96 ना जों बेखौहाय थोंजोङै सानजाबालासिनो जोङो मान दिहुननांगौ जोङो होमबा जों मा खालामगोन जों बेखौहाय बियो 100 नि बेसेबां खम बियो जोङो 100 निखौ लानोसै जोङो ना 100 नि बियो 5 खम होमबा जों मा खालामनांगोन 100 दानख' 5 100 निफ्राय जोङो 5 दानख' 5 बेसेबां मोनगोन जों 95 ना बेनिफ्राय सानजाब बेवहाय मा दङ 96 ना 96 मा खालामनाय जोङो बेखौहाय 100 दानख'
4 ना जौसेनिफ्राय 4 दांखोखौ बेसेबां मोनगोन जोङो 96 मोनगोन जोङो ना 96 मोनगोन जोङो बेबायदिहाय जोङो बानायगोन बेनिफ्राय दाना जोंना मा जाबाय बियो बेबो 100 बेबो 100 ना बेनिफ्राय बियो 5 बियो 4 होनबा बिसोर गुबुन गुबुन होनबा जोंना थाबिथा 4 खौ जोङो बाहायसिगोन बेयावहाय ना जोङो थाबिथा 4 खौ बाहायसिगोन जों नैबेयावहायबो जोङो नैबेयावहाय ब्रेकेटआव लिरनो हायो जोंना थाबिथा 4 खौ बाहायनानै ना थाबिथा 4 दानिया बेयावहाय थाबिथा 4 खौ बाहायगोन जोङो 100 खौ जों स्कुवेर खालामगोन बेनिफ्राय बेयावहाय मा होगोन दाजाब बेनिफ्राय मा जायो जोंनिया a प्लस b इनि माना बेसेबां जोंना नै -5 दानिया -5 आरो b नि मानाबो माइनास ना होमबा -4 इनटु 100 प्लास मा जागोन a इनटु b ना e आहाय -4 b आहाय सरि e आहाय -5 b आहाय -4 मा जागोन बेयावहाय 100 खौ स्कुवेर खालामबा दहायनि बायदि मोनसिगोन जोङो ना बेनिफ्राय दानख'जों दानख' जागोन बेना होमबा 9 जागोन 5 जों 4 जों 9 होमबा दानख' 9 जों 100 खौ सानजाबा बेसेबां जागोन बियो 9 जोंहाय 100 खौ सानजाबा 900 होमबा दानख'जों दानख' मा जायो दाजाबोब्ला बेसेबां दानिया 5 जों 4 जों 20 ना दाना जोङो दाजाबखौ दाजाबग्रोना लादो जोङो 1 लाथिख' लाथिख' 2 लाथिख' दानख' 9 लाथिख' लाथिख' ना दाना जोङो दानख'नांगौ लाथिख'निफ्राय लाथिख' दानख'योब्ला लाथिख' 2 निफ्राय लाथिख' थाङोब्ला 2 दानिया लाथिख'निफ्राय 9 जोङो दानख'नो हायाना बेयाव से लाबोनांगोन से लाबोयो बेयाव जागोन 10 निफ्राय 9 थाङोब्ला 1 दानियावहाय दंमोन 9 होमबा बेयाव जागोन 9120 होमबा बेयावहाय मा जागोन 9120 दाना जोंना दङ रमान थ्रियावहाय 104 सानजाब 96 ना होमबा जोङो बेखौहायबो जोङो बेबायदिनो बानायनोसै सिगांनि बायदिनो बेखौ 100 नि बेसेबां बांसिन बेयो 4 बांसिन होमबा 100 दाजाब 4 दाना 100 नि बे बेसेबां खम 4 खम बेयो ना बेखायनो 100 दानख' 4 होमबा जोंना मा जाबाय बेयावहाय नायदो दानिया 100 बेबो 4 बेबो 4 होमबा नैबे x बे y ना x y होमबा बेबो मा x y मा जाबाय बे x प्लास y आरो x माइनास y बेबायदि महराव दं होमबा जोंना मा थाबिथा बाहायगोन जों बेवहाय होमबा x प्लास y आरो x माइनास y जायोब्ला जोंना मा जायो x स्कुवेर माइनास y स्कुवेर बेसे थाबिथामोन बियो थाबिथा 3 मोन ना थाबिथा 3 खौ जोङो बेयावहाय बाहायसिगोन जोङो होमबा जोङो मा मोनदों x स्कुवेर माइनास y स्कुवेर x आबो बे 100 खौ स्कुवेर खालामदो बेनिफ्राय माइनास 4 खौ जोङो स्कुवेर खालामदो ना जोङो 100 खौ स्कुवेर खालामोबा मा मोनो जोङो 1000 ना बेनिफ्राय दानिया जोङो 4 खौहाय स्कुवेर खालामोबा 16 दाना मा मोनगोन 10 निफ्राय 6 थाङोबा 4 9 निफ्राय 1 थाङोब्ला 8 बेनिफ्राय 9 ना होमबा मा जाबाय जोंनियाहाय फिननाया जोंना मा जासिगोन 9980 3 नम्बर सोंनायाव जोंहा दङ गाहायाव होनायखौ आरजाथाव थाबिथा बाहायनानै सानजाबगिरि बिजिर जोङो गाहायाव होनायफोरखौ मा खालामनांगौ आरजाथाव थाबिथा बाहायनानै सानजाबगिरि बिजिरनांगौ जोङो बेयाव जोंनिया रमान 1 आव दङ 3 रमान 1 आव 9x स्कुवेर प्लास 6xy प्लास y स्कुवेर दं जोंनिया ना जों बेखौहाय जोङो आरजाथाव थाबिथा बाहायनांगौ जोङो नायदो बेयावहाय ना बेयावहाय जोङो 9x स्कुवेर दङ जोङो 9x स्कुवेरखौ जोङो बर्गरोदा बानायदो जोङो ना बर्गरोदा दिहुनदो आरो नङाबा जोङो माखौ स्कुवेर खालामबा जोङो 9 मोनगोन बेखौहाय लिरबानो जाबाय नङाब्ला आरो 9x स्कुवेरनि जोङो बर्गरोदा दिहुनदो जोङो ना होमबा 9 नि बर्गरोदाया मा जायो जोंनिया 3x स्कुवेरा मा जागोन x जागोन बियो ना आरो जों मिथिखायो जोङो 3 खौ स्कुवेर खालामबा जोङो मा मोनगोन 9 मोनगोन जोंना अब्ला बेवहाय 3x खौ लिरदो जोङो ना 3x लिरबाय जोङो ना 3x दाना मा खालामनांगोन जों बेवहाय होल स्कुवेर होदो जोङो ना माने जोङो 3x खौ स्कुवेर खालामबासो मा मोनगोन जोङो 9x मोनगोन नालाय जोङो ना बेनिफ्राय मा जागोन बेवहाय प्लास दाना नैखौ नायग्रोदो जोङो ना बेखौ दोनथ'दो जोङो दानिया जोङो नैखौ नायग्रोदो जोङो मा खालामदो जोङो बेवहाय मा दङ y होमबा जों मा खालामनांगोन जोङो y खौ ब्रेकेट होलायला जोङो ना बेवहाय अनजिमाया मोनसेल' बेखायनो स्कुवेर होबाय जोङो दानिया जोङो नैबेखौहाय माबा लाबाय जोंहा बे x आरो बियो y जाबाय जोंनिया ना
x आरो y दाना बेवहाय मा होदो जोङो जे बेवहाय मा दङ जोंनिया स्क्वायर दं बेयो ना बा मा जागोन बेवहाय 2 into मा जायोमोन जोंनियाहाय 2xy जायोमोन जोंना माने x² plus 2xy plus y² जायोना जायोमोन जोंनिया ना बेवहाय बेबायदि थाबिथा सेयावहाय जोङो दंमोन बियो ना थाबिथा सेयावहाय होमब्ला मा जागोन बेवहाय x आ जोंनिया मा 3x होमबा 3x into y आ मा जोंनियाहाय y आनो जोंनिया ना मा मोनबाय जोङो नाय x² plus 2xy plus y² बेबायदि महराव मोनबाय जोंना अब्ला मा जागोन बेवहाय मा जागोन बियो मायोमोन जोंनियाहाय बेबायदि जायोब्ला x plus y whole square जायोमोन बेना x plus y whole square जायोमोन अब्ला जोंना मा जागोन x आ बेसेबां जोंना 3x होमबा 3x बिनिफ्राय plus y whole square जाबाय बेयो ना whole square जाबाय अब्ला जोङो दानिया बेयो स्क्वायर माने मा जायो बेवहाय जे जोङो x² खौ जों मा लिरनो हायो जोङो x into x ना x जों x सानजाबनानैसो मा जादों बेवहाय x² जादों बेखायनो बेवहाय मा जागोन 3x plus y जों 3x plus y सानजाबनानै मा जायो y² जायो बियो ना होमबा जों बेवहाय मा थाबिथाखौ बाहायखो जों बेवहाय थाबिथा 3 खौ बाहायबाय जोङो ना थाबिथा 3 खौ जोङो सरि थाबिथा 3 थ' नङा जोंना थाबिथा 1 सो ना थाबिथा 1 खौ जों बेवहाय बाहायबाय आरो थाबिथा 1 खौहाय होमबा जोंनिया मा मोनबाय जोङो 3x plus y मोनबाय जोङो ना दाना जोंना रमान 4 दङ 4y² minus 4y plus 1 दाना जोङो 4y² नि जोङो बर्ग दाना होदो जोङो ना मा मोनगोन जों बेवहाय 4 नि बर्ग दाया 2 ना होमबा y जों बेखौ स्क्वायर खालामबा 2 खौहाय जोङो स्क्वायर खालामबा मा मोनगोन जोङो 4 मोनगोन जों ना y खौ स्क्वायर खालामबा y² मोनगोन जोङो होमबा बेवहाय मा जागोन जोङो नैबेखौहाय 2y बेनिफ्राय मा खालामनांगोन जोङो स्क्वायर होनांगोन जोङो ना बेनिफ्राय मा जागोन जोंना माइनास बेवहाय मा जागोन जोङो माइनास दाना जोङो स्क्वायर दं नालाय ना जों मिथिखाबाय जे स्क्वायर दं नालाय बेखायनो मा फैगोन बेवहाय 2 into मा जायो x जायो जोंना ना x आ बेसेबां जोंना 2y दाना जोंना नैयावहाय 1 दंखायो जों मिथिखाबाय जे बेवहाय मा जागोन into 1 जागोन बेना प्लास 1 स्क्वायर माने होमबा y² जानांगौ बेना बेखायनो 1 स्क्वायर होमबा मा जाबाय जोङो बि मायाव दङ x minus y² दं बेना नैबेयावहाय माइनास दं नालाय बेखायनो मा जागोन बियो 2y minus 1 whole square ना माबाखौ बाहायबाय जोङो बेवहाय थाबिथा 2 खौ बाहायबाय जोङो ना थाबिथा 2 खौ जोङो बेवहाय बाहायबाय बा जोङो मा मोनगोन जों बेवहाय 2y minus 1 2y minus 1 स्क्वायर नालाय ना जे बेखौहाय 2y minus 1 जोंहाय जोङो 2y minus 1 खौ सानजाबब्लासो मा मोनगोन जोङो 2 minus 1 स्क्वायर मोनगोन जों ना बेखौहाय जोङो मोनगोन जोङो ना एखेजों एखे सानजाबोब्लासो दाना जोंना रमान 3 दङ x² minus y² upon 100 दं बियो ना दाना जोंना बेवहाय मोननैल' दङ ना जों मिथिखाया बियो x² minus y² जे जोङो 100 नि बर्ग दाया मा जायो जोंनियाहाय जोङो माखौ स्क्वायर खालामबा 100 मोनो जोङो 10 ना 10 खौ जोङो स्क्वायर खालामबा मा मोनो जोङो 100 मोनो जोङो ना 10 खौ जोङो स्क्वायर खालामबाथाय माने 100 नि बर्ग दाया मा जायो 10 होमबा जोङो 10 खौ स्क्वायर खालामबा बेसेबां मोनो 10 मोननै सानजाब्ला 100 ना अब्ला मा जागोन बेवहाय 10 स्क्वायर होमबा जों बेखौ मा लिरनो हायो जोङो x² minus y upon 10 whole square लिरनो हायो जोंना होमबा बे मा महराव दं जोंनाहाय x² minus y² दङ होमबा x² minus y² माने मामोन जोंना थाबिथा 3 नि बायदियै जोङो ना बे थाबिथा 3 आव थांबाय जोङो ना होमबा x plus y x minus y x plus y x minus y होमबा बेयाव मा जागोन x आ जोंना x आनो बेनिफ्राय मा दङ प्लास y आ बेसेबां y upon 10 बेनिफ्राय इनटु मा जायो मोनसेया x minus y होमबा x दाना माइनास y upon 10 होमबा बेखिनियानो जोंनियाहाय ना जोंहा 4 नाम्बार सोंनायाव दङ गाहायनि मोनफ्रोमखौबो आरजाथाव थाबिथा बाहायनानै फुवार जे बेयावहाय जोङो नैबेफोरखौहाय जोङो आरजाथाव थाबिथा बाहायनानै फुवारनांगौ जों बेयावहाय थाबिथा बाखौ जोङो मोनफ्रोमावबो जों बाहायगोन जोंनिया थाबिथा बायाव दङ थाबिथा बायाव दं जोंनाहाय x plus y plus z whole square बेयावहाय जोंहा थाबिथा बा बे थाबिथा बायावहाय बेयो दङ x plus y plus z whole square is equal to मा जायो जे बेयावहाय जोङो x खौ खनसे स्क्वायर खालामदो y खौ खनसे स्क्वायर खालामदो बिनिफ्राय z खौ खनसे स्क्वायर खालामदो जोंना बिनि उनावहाय प्लास स्क्वायरनि 2 बिनिफ्राय x जों y जों खनसे सानजाबदो प्लास बिनिफ्राय 2
बेनिफ्राय मा y जों z जों खनसे सानजाबनांगौ जोङो बेनिफ्राय प्लास 2 बेनिफ्राय z जों x जों खनसे मा खालामनांगौ खनसे फार्स्ट जोङो x खौ स्क्वायर खालामनांगौ बेनिफ्राय y खौ स्क्वायर खालामनांगौ z खौ स्क्वायर खालामनांगौ बेनिफ्राय प्लास 2 into x y बेनिफ्राय प्लास 2 into y z बेनिफ्राय प्लास 2 into z x जोंनिया ना बेबायदिहाय जोङो बे थाबिथा बाखौ जोङो बाहायनानै जोङो मा खालामनांगौ ब्रै नाम्बार सोंनायनि फिननायखौ जों दिहुननांगौ जोङो ना माने जोङो फुवारनानै लिरनांगौ जोङो बेवहाय रमानाव दङ जोंनियाहाय x plus 2y plus 4z स्क्वायर जोंनिया मामोन x plus y plus z होल स्क्वायर माने मा जायोमोन x स्क्वायर plus y स्क्वायर plus z स्क्वायर plus 2xy plus 2yz plus 2zx ना बेबायदि दङमोन जोंनाहाय फर्मुलाया होमबा जोंहा मा जागोन बेवहाय x को खनसे स्क्वायर खालामनो जोङो ना x स्क्वायर प्लस दानिया y नालाय y आ जोंनिया 2y दङ बेखौ जोङो स्क्वायर खालामनांगौ प्लस z स्क्वायर z आ जोंना 4z होल स्क्वायर दाना प्लस मा दङ 2 दङ 2 into x x आ जोंना x आनो into मा दङ y y आ जोंनिया मा दङ 2y y आ होमबा जोंना मा जागोन बेवहाय 2y दानिया दाजाबसिन दङ दाना 2 दङ ना होमबा 2 बेनिफ्राय मा दङ yz नैबे जे माने जोङो मा फार्स्ट x को खनसे स्क्वायर खालामदो बेनिफ्राय y को खनसे स्क्वायर खालामदो नैबेखौहाय खनसे स्क्वायर खालामदो जोंना होमबा जों बेवहाय मा खालामबाय नै बेखौ खनसे स्क्वायर बेनिफ्राय बेखौ खनसे स्क्वायर बेखौ खनसे स्क्वायर खालामबाय दाना स्क्वायर नालाय बेखायनो बेवहाय जोङो 2 होबाय जोङो ना 2 फैबाय बेनिफ्राय मा जागोन इनटु नैबेजों बेजों खनसे सानजाबनांगोन जोङो 2 into xy होमबा xy सानजाबाय प्लस 2 into मा जागोन दानिया नैबेजों y जों z जों सानजाबगोन जों y जों z जों होमबा y आ जोंना दङ 2y z आ जोंना दङ 4z दानिया प्लस मा खालामगोन फर्मुलानि 2 फैगोन बेनिफ्राय मा z जों x जों सानजाबगोन जोङो z जों x z जों x z आ बेसेबां जोंना 4z x आहाय जोंना x आनो जोंनिया ना होमबा मा मोनगोन जों बेखौहाय x स्क्वायर प्लस 4y स्क्वायर प्लस 16z स्क्वायर प्लस 2 जों 2 सानजाबा 4 ना 4x जों y जों xy प्लस 2 जों 2 सानजाबोब्ला 4 सरि नै बियोहाय इनटु सिनसो दे प्लस नङा इनटु मा जागोन बियो 4 जों 4 16 16 जों y जों z जों मा जागोन yz प्लस 2 जों 4 जों 8 z जों x जों zx xz लिरनो हायो जोङो xz ना xz खौनो जोङो zx लिरनो हायो सरि xz लिरनो हायो zx खौनो होमबा जोङो बेबायदि मोनबाय जोङो ना होमबा जोंनिया नैबेनि फुवारनाय महरा बेयो जाबायना नैबेखिनियाहाय रमान 2 आ जोंना दङ 2y माइनास y प्लस z स्क्वायर ना जे जोंना सिगाङाव प्लास गोजामोन दाना दङ माइनास जों बेखौहाय ओरै लिरना लानो हायो जोङो जाहाथे नोंसोरो गोनो गोथो जायाना बेखौ जोङो लिरना लानो हायो 2x बेवहाय मा लिरनो हायो जोङो प्लास माइनास y जोंना सिना बेवहाय जोङो थाबिथाबायाव दंमोन x प्लस y प्लस z होल स्क्वायर दंमोन नालाय ना बेखायनो जों बेवहाय नैबे सिनखौ प्लास खालामना लाबाय बेनिफ्राय मा जाबाय प्लास z होल स्क्वायर ना दाना जोङो बानायदो दानिया मा खालामनो हायो जों बेवहाय जोङो मा खालामनांगौ जोंखौहाय जोङो स्क्वायर खालामनांगौ जोंना होमबा 2x खौ खनसे स्क्वायर खालामदो जोङो बेनिफ्राय प्लस y खौ स्क्वायर खालामनांगौ माइनास y ना माइनास y खौ स्क्वायर प्लस दाना माखौ स्क्वायर खालामनांगौ जोङो z खौ स्क्वायर खालामनांगौ दानिया प्लस नैबे स्क्वायरनि थाखाय बेवहाय मा फैगोन जोंना 2 फैगोन बेयो ना 2 बेनिफ्राय मा x जों y जों सानजाबगोन जोङो x जों y जों होमबा 2 into 2x into minus y बेनिफ्राय प्लस दानिया मा 2 फर्मुला स्क्वायरनि थाखाय 2 फैगोन बेयो ना बेनिफ्राय y जों z जों खनसे सानजाबगोन जोङो y जों z बा y आ मा दं जोंना माइनास y into z दानिया मा जागोन प्लस दानिया फर्मुलानि 2 फैगोन बेनिफ्राय z जों x जों सानजाबगोन जोंना ना होमबा z into 2x जोंना मा मोनगोन जों बेवहाय 2 को स्क्वायर खालामबा 4x को स्क्वायर खालामबा स्क्वायर ना दाना माइनास y को स्क्वायर खालामबा प्लस y जागोन बेयो ना y स्क्वायर प्लस z स्क्वायर दानिया 2 जों 2 सानजाबा मा जायो 4 जों 1 जों 4 ना होमबा माइनास जों प्लस मा जागोन बेयो माइनास 4xy बेबो मा जागोन माइनास 2yz जागोन बेयो yz बेनिफ्राय बियो प्लस 2 जों 2 4 z जों x जों मा x लिरनो हायो जोङो बेवहाय x8 होमबा जोंनिया नैबेनि फुवारनाया मा जाबाय नैबेखिनियानो ना
4x square plus y square plus z square minus 4xy minus 2y plus 4z बेखिनिया 3 आव दं दानिया minus 2x plus 3y plus 2z whole square दङ जोंनियाहाय बेयाव बाजाना जोङो मा खालामनांगौ सिगाङावनो नैखौहाय जोङो स्क्वायर खालामग्रोनांगौ ना x खौ जोंना x स्क्वायर नालाय x आ -2y सरि -2x बेखायनो -2x खौ खनसे स्क्वायर खालामदो प्लस दानिया 3y खौ जोङो स्क्वायर खालामदो जोङो ना प्लस 2z खौ जोङो स्क्वायर खालामदो बिनिफ्राय दाजाब स्क्वायरनि थाखाय 2 फैगोन जोंना ना बिनिफ्राय मा जायोमोन x जों y जों खनसे सानजागोन जोङो x जों y जों सानजागोन जोङो x आ जोंना -2x दङ y आ जोंना 3y दङ बिनिफ्राय प्लस फर्मुलानि 2 फैगोन बिनिफ्राय मा y जों z जों सानजागोन जोंना y आहाय 3y z आहाय 2z बिनिफ्राय मा दाजाब मा जागोन जोंनियाहाय फर्मुलानि 2 फैगोन बिनिफ्राय z जों x जों सानजागोन जोंना z जों x z आ जोंनिया 2z x आ जोंना -2x होमबा जोङो माइनासा मा जागोन जोंना स्क्वायर खालामबा प्लास जागोन माने डिग्रीआहाय जोंना जरा नालाय ना डिग्रीआ जरा जायोब्ला मा जायो जोंनियाहाय दानख'आ मा जागोन दाजाब जागोन जोंना मा जागोन बेयो 2 खौ स्क्वायर खालामबा 4 x स्क्वायर ना प्लस 3 खौ स्क्वायर खालामबा 9 y स्क्वायर प्लस 2 खौ स्क्वायर खालामबा 4 z खौ स्क्वायर ना दानिया बेवहाय दानख' दं बिनिफ्राय दाजाबजों दानख' सानजाबा जागोन बे दानख' जाखागोन बेना 2 जों 2 सानजाबोब्ला 4 4 जों 3 जों 12 xy दानिया बेवहाय गासिबो सिना दाजाब गोजा बेखायनो दाजाब जागोन बियो 2 जों 2 सरि 2 जों 6 3 जों सानजाबबा 2 जों 3 जों 6 6 जों 2 जों 12 yz बेनिफ्राय दानिया बे दाजाबजों दानख'जों मा जागोन बियो दानख' 2 जों 2 सानजाबोबा 4 4 जों 2 जों 8 z जों x जों xz ना होमबा नैबेनि फुवारनाय महरा जाहैबाय जोंनिया नैबेना 4x स्क्वायर प्लस 9y स्क्वायर प्लस 4z स्क्वायर माइनस 12xy प्लस 12yz माइनस xy माइनस 8xz ना माइनस 8xz माने जोंना फर्मुलाया मा जायो जोंनाहाय जे जोंना जाखायोमोन ना x प्लस y प्लस z होल स्क्वायर नालाय मा जायो जोंना x स्क्वायर प्लस y स्क्वायर प्लस z स्क्वायर जोङो बेखौ खनसे जोङो स्क्वायर खालामना लाग्रोजोबनांगौ ना बेनि उनावहाय फर्मुलानि 2 फैनानै जोङो x जों y नि सानजाबगोन xy बेनिफ्राय दाजाब बेनिफ्राय मा फर्मुलानि 2 फैगोन बेनिफ्राय y जों z जों खनसे सानजाबगोन जोंना बेनिफ्राय फर्मुलानि 2 z जों x जों होमबा x z ना सरि z x बेबायदि ना रोमान 4 दङ 3a minus 7b minus c होल स्क्वायर दङ बियो ना जों सिगांनि बायदि बेखौ बानायना लाग्रोनोसै जों बेखौहाय प्लास बानायना लाग्रोनोसै जोंना सिनखौहाय 3a प्लस मा जागोन बियो माइनस 7b प्लस माइनस c स्क्वायर ना बिदि बानायना लाग्रोसिगोन दानिया जोंना फर्मुलायाथ' जों मिथिखायो जोङो मा खालामनांगौ बेखौ जों खनसे स्क्वायर खालामग्रोना लानांगोन ना x खौ ओमफ्राय x आ जोंनिया 3a दङ 3a खौ जों स्क्वायर खालामबा थोंजोङै लिरखानो हायो नोंसोरो आं बेखौ लिरबोखानोसै ना 3a स्क्वायर प्लस माइनस 7b स्क्वायर प्लस माइनस c होल स्क्वायर दाना प्लस फर्मुलानि मा फैगोन जोंना 2 फैगोन बेवहाय 2 into x y x आ जोंना 3a y आ जोंनिया माइनस 7b प्लस 2 into मा जायो y जों z जों सानजागोन जोंना y आ जोंना माइनस 7b z आ जोंना माइनस c बेनिफ्राय प्लस मा जागोन जोंनियाहाय 2 z जों x जों ना z आ जोंनियाहाय माइनस c बेनिफ्राय x आ जोंनिया 3a बेवहाय ब्रेकेट होलायाबाबो जायो 3a होमबा 3 खौ बर्ग खालामोब्ला 9 ना a स्क्वायर बेनिफ्राय a स्क्वायर बेनिफ्राय जोंना मा जागोन बियो डिग्रीआ जोंना जरा नालाय ना बेखायनो मा जागोन बियो प्लास जागोन दानख'आ 7 खौ स्क्वायर खालामबा 49 बेनिफ्राय बियो c स्क्वायर ना दाना माइनस प्लास जों माइनास मा जागोन बियो माइनस 6 जों 7 जों बेसेबां जायो जोंनियाहाय 42 ना 42 a जों b जों ab बेनिफ्राय दानख'जों दानख' सानजाब्ला मा जायो जोंना दाजाबजों दाजाब जागोन बेना होमबा 14 bc दानिया दाजाबजों दानख' 2 जों 3 जों 6 c जों a जों ac होमबा नैबेनि
फुवारनाय महरा जोंना जाहैबाय 9a स्क्वायर प्लस 49b स्क्वायर प्लस c स्क्वायर माइनस 42ab प्लस 14bc माइनस 6ac दङ माइनस 2x प्लस 5y माइनस 3z होल स्क्वायर दंना जों बेवहाय माखौ बाहायगोन जोङो थाबिथा बाखौ बाहायगोन जोंना थाबिथा बायाव दंमोन x प्लस y प्लस z होल स्क्वायर बेबायदि दंमोन जोंनिया ना होमबा जोंना बेवहाय दानख दाजाब दानख दं बेवहाय दाजाब गोजाना अब्लाबो जों बेवहाय दाजाब दानख थायोब्लाबो जों जेबो गोनोखो जाना दानखनि जायगायाव दानखखौ होबानो जाबाय जोङो ना जे जों बेवहाय दाजाबबो खालामना लाखाजोबनो हायो जोङो ना बा मा खालामनो हायो जोङो 2x प्लस मा जागोन बेवहाय 5y प्लस माइनस 3z जागोन बियो जों बेबायदि खालामनानै लानो हायो जोङो ना होमबा जोंना जाबाय बेवहाय माने z नि माना जाबाय माइनस 3z बेनिफ्राय x नि माना माइनस 2x ना होमबा जों माखौ स्क्वायर खालामनांगौ जोङो x खौ स्क्वायर खालामग्रोनांगौमोन जोंना x खौ स्क्वायर खालामबा जोंना x आहाय माइनस 2x दङ बेखौ स्क्वायर दानिया y खौ स्क्वायर y आ जोंना 5y स्क्वायर बेनिफ्राय z खौ स्क्वायर z आ माइनस 3z स्क्वायर बेनिफ्राय मा फैयो प्लस 2xy ना 2xy जायो 2xy होमबा x आ जोंना माइनस 2x ना माइनस 2 सरि यावहाय माइनस 2x बेनिफ्राय इनटु y y आ 5y प्लस बेनिफ्राय मा जायो 2yz जायो y आ बेसेबां जोंना 5y z आ जोंना बेसेबां z आ माइनस 3z बेनिफ्राय प्लस मा जायो 2zx ना z आ जोंना माइनस 3z x आ जोंनिया माइनस 2x होमबा मा जागोन बेवहाय माइनस 2 को स्क्वायर खालामबा 2x को स्क्वायर खालामबा जागोन 4x स्क्वायर मोनगोन जोंना बेनिफ्राय बेखौहाय 25y स्क्वायर बेनिफ्राय बेखौहाय 9z स्क्वायर मोनगोन जोंना डिग्रिया 0 नालाय बेखायनो बेयो प्लास जागोन बेनिफ्राय प्लास जों माइनास 2 जों 2 सानजाबा 4 4 जों 5 जों 20x दङ y बो दङ ना होमबा x जों y सानजाबा xy बेनिफ्राय प्लास जों माइनास जों मा जागोन बियो माइनास 10 10 जों 3 जों 30 y जों z जों yz दाना माइनास जों माइनास मा जागोन बियो प्लास जों प्लासआनो बेना होमबा 2 जों 3 जों बेसे जोंना नाथाय 6 6 जों 2 जों 12 z जों x जों x z होमबा जोंनिया बिनि फुवारनाय महरा नैबेखिनियानो ना रमान 6 आव दङ 1/4a माइनास 1/2b प्लस 1 होल स्क्वायर दं बियो ना होमबा जों दाना मा खालामनांगौ नैबे x नैबे y नैबे z ना होमबा जों थोंजोंहाय बानायदो जोङो a बेखौहाय जोङो स्क्वायर खालामनांगोन प्लास जोंनिया y नियाहाय माइनास हाफ दं बेना होमबा माइनास हाफखौ फुजोबनांगोन जों बेयाव माइनास हाफ b होल स्क्वायर प्लास 1 स्क्वायर बेनिफ्राय प्लास मा फैगोन जोंना फर्मुलानि 2 बेनिफ्राय x जों y जों ना x आ जोंनिया मा दङ 1/4a दङ ना बेनिफ्राय माने बियोहाय a जों सानजाबो दंना a/4 माने बियोहाय इनटु मा दङ y आहाय जोंनिया बेना माइनास हाफ b बेनिफ्राय प्लास 2 इनटु मा जागोन y जों z जों y आ जोंना मा दङ माइनास हाफ b इनटु y आ मा होनो z आ जोंना मा दङ 1 ना z आ 1 दाना नेक्स्ट प्लास मा जागोन 2 इनटु z आ 1 इनटु x आ 1/4a ना होमबा मा जागोन जोंना 1 को स्क्वायर खालामबाथ' 1 4 को स्क्वायर खालामबा 16 a को स्क्वायर खालामबा a स्क्वायर माइनास जोंना मा जागोन प्लास ना स्क्वायर खालामबा होमबा 1 2 को स्क्वायर खालामबा 4 b को स्क्वायर खालामबा b स्क्वायर प्लास 1 को स्क्वायर खालामबा 1 आनो ना दाना मा खालामनो हायो जों बेवहाय 2 जों जोङो 4 खौ दानबा 2 मोनो जोंना आरो नाबा 2 जों जोङो नैबे 2 खौ दाननो हायो जोङो दाना दाजाबजों दानख' मा जागोन बियो दानख' जागोन ना होमबा 2 जों जोङो नैबे 2 खौ दाननो हायो जोङो ना माबा थाबाय 1 थागोन बेना 4 जों 1 जों 4 आनो जागोन होमबा गोजौनिया गोजौनि सानजाबगोन 1 बेनिफ्राय 4 ओमफ्राय a जों b जों सानजाबबा ab दाना दाजाबजों दानख' मा जागोन बियो दानख' 2 जों 2 दानोबा मा थाबाय जोंनाहाय माइनास b थागोन ना माइनास b जों 1 सानजाबबा माइनास b दाना जोङो 2 जों 4 खौ दानोबा 2 ना होमबा मा थागोन बेवहाय प्लास 1/2a बेनिफ्राय बेखौनो जों मा लिरनो हायो 1 जों a जों सानजाबबा बेहाय ना बे गोजौनि सानजागोन बियो a जों 1 सानजाबा a स्क्वायर 1/16 सरि a स्क्वायर बाय 16 प्लास b जों a जों सानजाबा सरि b जों 1 जों ना b स्क्वायर जों 1 जों b स्क्वायर बाय 4 बेनिफ्राय प्लास 1 माइनास 1 जों a b जों a b अपॉन 4
माइनास बी प्लास ए जों 1 जों ए अपॉन 2 जों बेबायदिबो लिरनो हायोना। स' दिनै भिडिअ बेखिनियानोसै।